Kami bubak kami bubak Aungkai norok tini tanggai moi ke footage ko khaduman phungan ang khala maboto khimboi buagra to already taklai de hinai saklai jak kai norok tangai khlaya nang di obo ka sengje movement edisi election ni sigang khaja takhai jongani obo kono rajnitik policy ni movement ya du obo sini ka identity hainai jero ye de sabi elimination ni kono to baksa confuse baksa haimano apuru jodi constituency borok ni percentage gobang borok gobang bari thaka hangkai assembly o sini joto seat komung thanai sing komikon thangman obono naharai te sini o jaga ha tei sini ni safety identity totally joto kisino violation hajagai isuk jorade sing tak movement ko lai tongo orani bisingo je saimaya bujia suya no राजनीतिक नि पॉलिसी बाय जे वान सुफरमाया बररंग न गेम खायो ओ गेम अबंखा सिनि बुबाग्रानि सिंगे मानि तंमानि अब कोनो राजनीति अवेयरनेस खाय ककरनि बागे बुबाग्रा मा हैया अबंखा हागि न हजे तंग तंग मानि जागनाय बरक अना हारमुं काहा सुनो जे ग्रेट मेसेज सिनि तिरब्राओ रिवोल्यूशन सुगजर तुइ फैया अबनि बागे ब मुभमेन्ट खायतुन हायातुन जेफोर एग्जाम्पल बुमागुफा जिमा ता वालाय दिया हाइराय बनो एटेक खायतों जों आबो नुगुइ दंमाया दा माने सिनिबो खावाय मनकता नांजाखा जे जत सारा अल इंडिया वालो रेसपेक्ट मानै दङ गाहामबो शेयार खायतों मेसेजबो गाहामै दङ अ बरनंग सातिके पुडला सनाबे आतिके लाथिरि गाय अबनि बागै जों दंमालिया बतो गाहाम नायो जतनो गाहाम तावालाय दि रिएक्शन ताहादे रिएक्शन खायगांगा सिनि बरं नोंखा गासै इमोशन बुलाय तगलाय मानो अबनो कासुं जों अमहाय कुनु खायया जस्ट बुखा तंमायगा माखायते एबानो जे चंद्र जमातिया बारा बेनि दुलुग मा होनाव बो जे खुमाला मानखा आं कासे तिरब्रानि बरं मन सानान मुसुंगो एवार्ड गोबां मान मानसो इंडिया वाटा भारत रत्न जतनले हाईएस्ट एवार्ड इग्नाइट एवार्ड मानो अर्जुन एवार्ड मानो नोबेल प्राइज ऑल वाल मान बखाय ताम मांखा कासे मने गत लाथिरि फुरगासिनि बर रम लायखा खमालारि फुर साबा नर नुक तंलाय साबा खमालारि का हामिया जागा खाय सुनो यूज खय आरो न बुजिना हारजेरि अरा जे चंद्र हरै जमादियानो जे वान सुके सपोर्ट खाय तंनाय र नंग थनि मनो कुइसन गाहाम जागाबो खमालारि उ एवार्ड मा माखा जिनति बरा अनि सिन हदा साबित आश्रम मारि कन्ट्रिब्युसन नि टीडब्ल्यूएफ नि ब्लक कमिटी नि भाइस प्रेसिडेन्ट angkai sar nangkai tam saklana musung cinti prasar lokor o belino hambai media rogno singno jaradi tongani bagai tamo hinga de hingkai sing tini Campahor area wo
जों कायसा अरबा प्रोटेस्ट रैली और रैली जों तमनि बगे मा खायका आबो हिंगादि हिंकाय नादि थानाय 12 तारिखो चिनि महाराष्ट्रनि कायसा उनको मांस नामबोया कोनै बिनि फोटो रक रिया कोनै जे बरक चंद्रहरि जमातिया बुमंगै कायसा बरक आबनि लगी तेबो तंगो रमनाय रबो तंगो बनो दागिनाय रबो तंगो आबो रकनो जों प्रतिबाद खायै जों आबनो नायस्लेवै जों दिनै जों अ जागाव जों खादुमानि पान्दा फुनुगलाय तंगो तामहिगादे हिंकाय जों अरबो जे खादुमानि पान्दा फुनुगमानि कारण मनो कायसा महाराज अ हानि मालिक अ हा आगि 184 जना राजा राजत्व चाइ थांका आबनि परे 1949 माजार एग्रीमेंट हिंमानि परे जों 3 साक पर्यन्त ओ जे थानाय 12 तारिख आबनि सिगां जों कुनो बरंनो फानो नुगियाखौ जे ओ महाराजनि ओ जे मानिक बंशनो जे तिनि हानां पिदां खायमानि महाराजनो माइसो मानसेस खायमानि आबरक जों नुगियाखौ तिनि आबनि कुनो अंक गरै आबोते हे खाय के दिंकाय ब निचनो जेल लिंनानि दरकार महाराजनि कायसा आइन दंगो आ आइन खाजाक दंगो आबनो अनुसारे बनो तारातारि एरेस्ट खाया कोनि बनो जाबजीवन जेल खायतननि दरकार तामहिंगा दिंकाय जोंरो चिनि त्रिपुरा सरक 19 दफा चिनि त्रिपुरा सरक चिनि सिनिजाक माने एक मात्र आइडेंटिटी दिंकाय चिनि महाराज ताबो बर्तमान 186 जना बुमंगै जे राजां दंगो महाराज प्रदुतिस देब्रमा आबो हाय बरकनो जों मानै चिनि त्रिपुरा मथा एवं चिनि त्रिपुरा सरकनो बेलायनो गाहाम खायनायनि बागै चिनि आइडेंटिटी क्राइसिस थामानि चिनि जत तंमुं चामुं तंमानि चामानि जागा जत कमाय थामानि चिनि जत कमाय थामानि जागानो अबनो जतन टिफिलि तुनानि बागै चिनि महाराज जाने प्राणे चिनि बरंनो अंग खायतंगो जे साहाय्य खायतंगो एवं जों गिलामा समय नुगो जे समय कोविड-19 अब चिनि बरक विभिन्न स्टेट गसाय दंमैका फाइमाया आबो हरबो तिनि गारि खाय गारि प्लेन खाय प्लेन बा ट्रेन खाय ट्रेन आबरो खाय रंनो बरक टिकेट तानिबा कोनै महाराज बिनि रांबाय सबाय दं किन्तु गभर्नमेंट जाबो तुननि दरकार दंमानि किन्तु गभर्नमेंट तुया खालि चिनि महाराज आसो खाकवार खा काहाम चिनि बिनि बुसारक म बिनि हानि बुसारक बरंग बानचिराना बगै सामुं खायदों आबो परे जोंतेबो नुगो अ जागाव जों अरबो सामुं खायना थाते जोंतेबो नुखा जों तिनि अरबो चिनि रेबुति मोहन त्रिपुरा चिनि एमपि ताबुक बर्तमान माननीय एमपि रेबुति मोहन त्रिपुरा जे साउ महाराजनो बनो जों राजबारिनि अंखरिया आबो ताम हिमांक महाराष्ट्र राजबारिनि अंखरिया नोंके महाराज बे चैलेंज सेपेनो नों महाराज सिंकादि हिंकाय बा आगिनि सिमिनो महाराज कुनो बोटो बुसाई महाराज सिंया कुनो दिनबो महाराज सिंकादि हिंकाय बंनि जन्म लोकनो थिकेनो बरक महाराज आबनो बिनि अरवा 14 गुस्ति फानो रेबुति मोहन नाय बरक कुनो किछु खायमिया बो बाय चैलेंज खायबो कुन दिनबो पाया बिनि बा तामबा अति प्रजो 2024 जदि अरवा बीजेपी गवर्नमेंट इंडिया वो जदि कमाई थाका हिंकाय बिनि एमपि बो तंगलाक बेले आफुरकाय बो साबै मा तंनाय बो तिब्र साबै मा तंनाय बेले बो तिब्र साबै तंनाय किन्तु कायसा महाराष्ट्र बो एइ भाबे साग नांया खुक नाया खाय जे व्यवहार खायतो माने आबो बेलेनो साया बो आबो बायनो थाकसितन बो आबो बाय थागैया कोनि जदि बिनि जतो हामिया कक हामिया बाबि तंमानि तीन तिब्र साबै उन्नति खायनो तंमानि बर आसामनो खायनो थातन बर जदि दिल्लीयाव थांगै बो पार्लियामेंट चिनि त्रिपुरा सरकनि अर ताम मानथाय दं आबनो बो सान्तनानि बिनि दायित्व किन्तु अर राजनैतिक जग्रा खायै कोनै अर बुलाय तुलाय खायै चिनि त्रिपुरा बुलाय तुलाय खायै केस टेस खायै तनानि आबो बनि कामिया आ जागाबो बर आबनो बिरति तंनाय नथुन आबनो तारातारि थामनांथुन दिनै बखक पाताल कैना नामा जोंबो साननो जोंगो दिनै बो महाराष्ट्र एमन भाबे हानां पिनां खायका जे समयो एडिसिओ बो ओ जे ह्यूमन राइट्स नि काम बय कायसा गुथां खायका किन्तु आज आरबो महाराज आरबो थामोनन सि थामानि किन्तु महाराज न आ दिनो सिनिलिया महाराज न चिकन नुखा किन्तु जों चिकन नंगै मानो महाराज चिकन नंगै मानो नों पाताल कैना नोंले बुसुक तर खाबा जों तिने अ जागाव पाताल कैना त सानन मुजों बो तिने अराव राजनैतिक बो जे बरंनो লগিতি চিনতে प्रश्न লগিতি চিনতে प्रश्न ठको गई तिने हजार लक्ष रां तलांगै एनआरसी नि बागै बो केस फाइल खायनायनि थांगो किन्तु तामनु खाथिनि बो आबो तिब्रासाना पुरापुरि थकंमानि कलायखा तिनि बजसंनो तिब्रासाना हामजारा हिंगा दिंकाय बिजेबो थांगा जोंनानो बिजेबो ता थानि हिया बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट का बेलेनो का हामकक नों आरो थांगै निनि गवर्नमेंट दंगो नैनि
nin tibrasan ni tamo mantai sokai nin tibrasan ni tamo usubida rong tong nung abono sadi kintu abono karei bo abono saya karei ini bini rasnitik ni bini ngko bari nan bagai ini tam khika tibrasa bulai tolai kai onek kichu khai tong abo to bini kamya a kam rong no bo taratari bondo khaina ning thun jeng abono kichu tei pon mani na haglak hingai patal kinya boje tebo khaika je tibrasa rong ni thani লক্ষ লক্ষ রাং থাঙ্গাই বিভিন্ন জায়গাও বন কাসু লাইকা তামগে মা কাসু হিংকা হিংকাই বংনি রাং মানথাই নং তিনে जोंनो थगगै तिने एनआरसि नि फाइल खायनो हिनै नों जोंनो थगगै रां क्लांमनि आ रां किफिलि रिदि तिने बिजेपि थांगै बताम खायका तिने आ बर रगनो बुरिखा तौरिखा एबं केसु खिकलायका आबो तो ठीक गया आबो नों जदि तिब्रासना हामजानाय हिंका हिंकाय नों आरो थांगै नों गभर्नमेन्ट दंगो गभर्नमेन्ट पावर दंगो नों बरंनो सुजुग सुबिदा रिदि तिब्रासा एलाका तामखा डेभलप नाय नों आबोनि सुजुग सुबिदा ना हरि रिदि तिब्रासा रंनो आबो जिनि काम किन्तु बुलाय तौलाय खेने आबो निनि कामया सार बाने सेनेमो ani simong kai sabi sasram bari tini political ni vice president ani bumong kai sobal sing deb doma